दिनैसो बेसेबां गोबाव जाबायमोन गोबाव जाबाय ब्लगाव माबायाव लाइभआव फैयैया माने सम सम लाइभआवबो नुजानांगौ नालाय बेलाय माथो बे नङा ए बे आदैनिसोलै हेल' गाइस बरायबाय आंनि मिस्टार जौ फाग्ला ब्लगा दाबो 7:25 जादों गाइसमोन मानसिफ्रानो इन्टारेस्ट गैया जाजोब्बाय दिनै नङा हांसोसो हैबाय जोंहा मोनाखिसै गाइसमोन ओरैनो दा हांसो होसोनानै बिराद जारला जादों हेल' गाइस नै फैलायबाय मिस्टार जौ फाग्लाया लाइभआव खननैल' जादों आं खननैल' फैनाय जादों दिनैजों खननै जाबाय लाइभआव फैनाया अन्नानै गाव सिला हरजोब कमेन्टआव लाइक गावसोब नायनानैल' थांनाङा गाइसमोन एसे अननांगौ बर'जों बर'आ बिदियावनो बड'लेण्ड मोनाखै अनलायाबा दाबो सासेल' मा जानांगौ बिजोंलाय मनिटाइज जाबायमोन जानायालाय हनै माबा मोनसे खेत्र'नि थाखाय जायाखिसै गाइसमोन माथो खालामनो थाखा मोनाखै ओरैनो जाम्बा बिराद खस्थ' खालामगासिनो दं आङो एसे अनबानो जाबाय सिगाङाव जाबायमोन खालामनानै लानो रोङिनि थाखाय गासिबो माबा जाजोबदों आरोखि हेलौ माथो सासेल' नायगासिनो दं जोंना बेनो रुमा ओरैजाय गाइसमोन नाहरनै बिलाय ओरैजाय नै बिराद बेयावनो संसार जायो आं हारसिङै फालो दैलो संसार जायो बेयावनो खुलुमबाय लोगोफोर एसे मोजां माबा हरदो दे माथो दाबो सासेल' फैदों एसे मोजां रायलायहरदो कमेन्टफोर हर लाइक हरब्रा मा नायनानैल' थायो ना ससमाव हमनांगौ ससमाव हमबा गाज्रि नुयोना गाइसमोन बहायनो हमला ओरैनो सादा सिदायैनो माबासै सिख्ला नांलायलायहरोसो लाल साहा लोंदां गाइसमोन माबानि एकदम गुजुगासिनो दंना गगा मोनदों हेलौ गाइस माथो सासेल' फैबाय थाखोब्रा दुखु मोनबायलां 2500 फल'वार दं आंनाव मारै जाखो रावबो नायथाराखिसै नामा हेलौ गाइस
너 나무로 왔어. 나무 좀 받아 주네. 여기 내가 좀 나무로 와. 무엇을 이렇게 해? 나 그러지. 이리가. 예. 이리가. 이래 봐. 다 그거